माइलि लाबाय लोगोफोर नै माइलि खोथिया फोनो थांनो नागिरदों दुब्लि बारियाव नै माइलि लाखाबाय आरोखि ना गोजानावसो दुब्लि बारियाबो थांनो ओंखारदों दा आरो आलायबाय गारियाव नै माइलिखौ लानानै हा माइलि फोनोसो नागिरदों माइलि फोनो नागिरदों थाङा लोगोफोर खोथिया फोनो थांगासिनो दा बानखाबाय नै साथा बानलायबाय ओरैजाय थांगासिनो दा नै ओरै फोथारा ट्रेक्टरजों एवनानै फैखांबाय आरोखि ना दा नै जोंनिया लोगोफोर माइ गायग्रा फोथारा ओइनो माइलि रुजुनदों आफाया नै जोंना दै लांग्राया ओरैजाय फोथारा जा गुवारखा आरोखि ओरैजाय एवगासिनो जोंनियाथ' एवखांबाय जोंनि ट्रेक्टरजोंनो एवखांबाय आरोखि ओमफ्राय बेलेगाव माबा लेंहरदों खोथिया फोनो आरो हाजिरा हालेवनो लेंहरदों आरोखि ना बेयाव थांबावलायबाय थांगासिनो दा एबारे दुब्लि बारि बथल बानखादों थाब दाबथु बिलायबायलै थांबाय माथो बिमाखाया फोखांजोब्बाय नै बिसंगालि हाग्राया थैजोब्बायलै बिसिना आराम जाबायानो खोखांबाय आरो नै आराम मोनबाय बिसिना सोरनाबा दा फोखांनोबा बिदि सान्दुंबाथाय आराम जाबाय आरो थेवबो दाउ गाबबायलै बिराद दुब्लियाव दाउ गाबसोगारथारो नै लोगोफोर जोंनिया मोनफैबाय माइलि फोनायनि दुब्लिया नोगोद बिसंगालि फाग्ला बिसंगालि दंखायो मा खोथियानि होबाय लोगोफोर नै Cabra semua sudah. Berarti kan? Ini. Oh, tractor kusen mulai lah bang. Tahu boy di sini udah betul sih. Berani ni? Anak ni kau nak beli le? Akhir punya sanda. Berani? Jaya kini dah, kini mah. Sopena ada, sopena. Yang sih ngobrol orang mulai, kita pergi jalan kita kasih dia benar. Tunggu ni share mana di terus. Siapa lagi bawa jalan ni malih? Siapa ini? Akhir milih hal. Nah.
सफैयानो आरो दा सफैनानै निमा खिथाबद्रायसो जाबाय आं ओरै बोनो नायदोंमोन र' बैखौ थोरायग्रा नैखौ दा आग्लायबा गिदिं गिदिं सारजागोन नैखौ एसे स्लिम खालामना